खुलुमबाय आंनि मुङा थरेना मौसुमि बसुमतारी गामि थौथौवा जिल्ला लखिमपुर गिबियावनो खन्थाइ बिबार चेनेलनिसिम आरो अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय दैदेनगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरग्रोनाय जाबाय। लोगोसे बे बादायलायनायाव बाहागो लानो हानाय गासै बिथांमोननिसिमबो साबायखर बावहरबाय। थांनाय 30 एप्रिलाव जानानै थांनाय अनलाइन खन्थाइ बादायलायनायाव आंबो बाहागो लादोंमोन। बे बादायलायनायाव आं 3थि बान्थाखौ मोननो हादों। आंनि बे फंनैसो बिबुंथिनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानदों दि बादायलायनायाव जेननाय देरहानाया थाखायो। जायफोर बिथांमोना देरहायाखै बिथांमोनाबो देरहायाखै साननानै गोसोखौ लोरबां सानना लानो नाङा आरो खन्थाइ, रायथाइ, मेथाइ बायदि बायदि गावनि मेलेमजों सुजुनो हानाय रोंगौथिखौ गारनो नाङा। बे बादायलायनायनि गेजेरजों गोबां मोजां खन्थाइ खोनानो मोनदों, गियान मोनदों आरो गोजोननाय मोनदों आरो बे फैगौ नैथि खेब बादायलायनायावबो नोंथांमोनखौ बादायलायगोन होनना गोदान खन्थाइ खोनानो मोनगोन होनना आरो गावनि रोंगौथिखौ दिन्थिगोन होनना आं आसा खालामो। जोबथियाव आं बेखौनो बुंनो सानदों दि खन्थाइ बिबार चेनेलखौ दैदेनगिरि बिथांमोना बेबायदिनो गोदान बादायलायनाय दैथायहरबाय थागोन होनना लोगोसे जों बर' हारियाबो बादायलायनायाव बाहागो लाबाय थागोन होनना आरो खन्थाइ बिबार चेनेलखौबो थुलुंगा होबाय थागोन होनना आं आसा खालामनाय थाबाय। गोजोन्थों।